खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बाक्सा जिल्लानि सालबारियाव भिसिडिसिनि चेयारमेन आरो सोद्रोमाफ्रा प्राइमारि UPPLनि आफादगिरिखौ गाग्लोबनाय जाथाय सोमजिदों। 22 नं सालबारि बियाबनि सिङाव थानाय घरामारा रुप'हि भिसिडिसिनि चेयारमेन आरो मेम्बार्सफोरा घरामारा प्राइमारि UPPLनि आफादगिरि अकसय बसुमतारीखौ गाग्लोबदों। राजेश नार्जारिया साननैसो सिगां खौरां बिजोआव माखासे समाज बेरेखा हाबा मावनायनि थाखाय घरामारा प्राइमारि UPPLनि आफादगिरि अकसय बसुमतारीया भिसिडिसिनिफ्राय बोख्लायनांगौनि दाबि दैखांदोंमोन। बे खोथाखौ लानानैनो दिनै दावराव दावसि सोमजियो। बेनि उनाव घरामारा भिसिडिसिनि चेयारमेन राजेश नार्जारि आरो मेम्बार निकुन्जु रामसियारि, प्रणब मोसाहारि, रामसाथारि प्राइमारिनि जिला मावख' नेहाथारि रातुल रामसियारि, रामसाथारि प्राइमारिनि दुखा बसुमतारी बिथांमोना जयै लोगो नांनानै घरामारा रुप'हि प्राइमारिनि आफादगिरि अकसय बसुमतारीखौ देहायारि गाग्लोबो। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ भिसिडिसिनि माखासे चेयारमेनफ्रा समाजारि बेरेखा हाबा मावनायनि सायाव जेबो राहा लाया नामा? बे सोंथिया सरासनस्रा रायजो राजाफोरनाव सिखारदों। थारैनो UPPL दोलोआव गोहो आरो मासिखौ लाना जुजिलायबाय जाबाय थादों नामा? बे सोंथिया दिनै सिखारदों। बे दिनै साननो गोनां जानानै फैदों। बेबायदि खायसे चेयारमेनफोरनि गाज्रि समाजारि बेरेखा हाबा मावनायखौ बिटिसि सोरखारा मा राहा लागोन बेखौ समाजआ फोरमायसिगोन। थाया माने मैयायो दिनैनि तारिखाव माने मिटिं जागोन होननानै मोनसे लाइजाम मोनदों। ओमफ्राय बे लाइजामखौ आरोखि जोंनि डिस्ट्रिक्टनि आफादगिरि जोंना बिखन सार बिथाङा बे मिटिंखौ पस्टपन खालामदों। आरो बै जिथु जों फार्स्ट लाइजाम जिथु मोननाय बे लाइजामाव बे मेलनि बागै जेबो एजेन्डाबो गैया। मा बिखयाव रायलायगोन बेनि खुनु एजेन्डा गैया आरोखि। दा जोङो बेवहाय आङो सुरेश बिथाङा सुरेश सरकार बिथाङा जोंनि डिस्ट्रिक्टनिनो नेहाथारि। दा बिथांखौ जों सोंनो थांदोंमोन। आंजों दंफायोमोन जोंहा मन' फंबाय सालबारिनि बिथाङा आरो लोगोसे गोबां प्राइमारिफोर आंजों लोगोआव दंमोन। बेखौ सोंनो थांनायाव सोंबायबो दान्थे बिदान्थे एसे जाबाय। दोलोनि गेजेराव दान्थे बिदान्थे जानाया गिदिर खोथा नङा। बिथांमोना माने सावरायखादो जानो हागौ जोंनिनो घरामारा प्राइमारि माने भिसिडिसिनि सिङाव थानाय माखासे मेम्बारफ्रा दा बै समाव आरो लोगोसे बे रामसाथारि प्राइमारिनिबो सासे दङ बिथाङाबो भिसिडिसिनिनो आरो लोगोसे लेस्रानि दं सासे। बिथांमोना आंखौ थोंजोङै फैनानै एटाक खालामो आरो नै आंनाव आखाइफोराव इयाव सियारजों आंखौ बुदों। बिथांमोना गोरनायावबो आंनाव नांदों, नै बेयावबो नांदों। दा दोलोखौ स्ट्रं खालामनायनि थांखि हिसाबै नै दा जोंनिया जिथु संबिधान हिसाबै खामानिखौ मावनांगौ होननानै जोङो मोनफ्रोमबो प्राइमारिया खावलायबोबाय थादों। दा बिथांमोना प्राइमारिनि मोनसेबो खोथाखौ दिनैहालागै खोनासङाखै आरो गोबां जोङो सोरबा MLA टिमानो जा सोरबा इनचार्जआनो जा जों गोबां होबाय आरो जोङो समनाथ नार्जारि सार बिथांखौबो जों गोबां प्राइमारिफोरनि माखासे उसुबिदाफोरखौ होबाय। रायजोफोरा मा अभियोग होयो होआ जोंनि गेजेराव मिला प्रिति माखासेफोर गैया आरो लोगोसे जोंनि एक्स वर्कार बिथांमोनखौ रावबो अनार होआ। दा जों बिथांमोनखौ लाखिनानै पार्टिखौ बोरै स्ट्रं खालामनो बिनि सायाव जों माखासे साननानै दिनैनि बे मिटिंखौ सारा जिहेथु पस्टपन जादों होनना बुंबाय नालाय दा जोंबो बे मिटिंखौ पस्टपन जाजानो लुबैदोंमोन। आरो दिनै जे डिक्लार होलांबाय इनचार्ज जोंना समनाथ नार्जारि बिथांजों लोगोसे माधब सेत्रि सार बिथांमोना जिथु डिक्लार होबाय बे डिक्लार होनायनि सायाव मोनफ्रोमबो प्राइमारिया गोजोननाय गैया आरो जों गोजोननाय गैखाथारा आरोखि। मानो होनना बुङोबा दिनैनि तारिखाव डिक्लार होनायनि सिगांनो जुदि प्राइमारिनि आफादगिरिखौनो जुदि बुनो हायोबा सालबारि समस्तिनि सिङाव मोनफ्रोमबो प्राइमारिनि लिडारफ्रानो फैबाय थानाय समाव बुजानो थांबाय दङ। दा बिथांमोना मावा नङा मावखागोन आरो जों बिथांखौ खुनु पयथे जोङो आफादगिरि हिसाबै जोङो मोनफ्रोमबो प्राइमारिया जों मानिनानै लाया। दा आङो दिनै मिडियानि गेजेरजों बेखिनिखौ बुंबाय आरो लोगोसे
जाय बिथांमोना आंखौ एटाक खालामदों बिनादकआव जे साधारन दलावथ' दान्थे बिदान्थेया जाया नङा खिन्थु आंखौ एटाक खालामनायनि दायाव आङो आयेननि राहा लागोन नै दा अलरेडि आं थाना थांगोन थांनानै आङो जाय बिलागा आंखौ एटाक खालामदों आङो अलरेडि आङो नुखाजोबदों निजिनो आरो नुग्राबो दं जोंनि प्राइमारिनि माखासे दैदेनगिरि बिथांफोराबो नुदों नालाय दा आं बिथांमोनखौ आयेननि राहा लागोन आरोखि प्रेसिडेन्ट महरै सोरखौ होखो ओरैनो प्रेसिडेन्ट महरै सोरबा माबानि कलबारिनि बिथाङा डिस्ट्रिक्टआव बिबान दं होनना खोनादों दा बिथांमोननिया माने प्राइमारिनो खुनु जनाया मिन्थिया रायलायनायबो गैया मानायबो गैया माने संबिधान होननायानो सालबारियाव गैखाया आरोखि जोङो नङा बाथ्रा इदि नङा ओरै रायलायनो थाङोबा नै बेखिनि खोथाखौ बुंनो थांनायावनो दिनै आंनिया नैबेखिनि घटनाया जानानै थांबाय आरोखि जोंथ' खनिनखौ जों मालाबाबो गनायनो हाया बिदि आरोखि माने जोङो गनायनानै लाखाया आरोखि जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि जों गनायनानै लानो हाया आरो गनाया आरो नैबे बुस्थुआ जोङो दिनै डिक्लेयार होनायनि आवगाय आङो घरामारा प्राइमारिनि आफादगिरि जानानै आं बुंदोंमोन जे सारमोना मोनफ्रोमबो प्राइमारिनाव सोंना नायनो हायो गोजोननाय दंना गैया दा माधब सिटि साराबो बेखौ खोनासङाखिसै बरन्स आंखौ जिराय माबा माबि बहुद खोथा बुंनानै डमिनेट खालामनाय रखम जादों आरोखि खिन्थु जों सनमानखौ होयो नोंगौ होआ नङा जों होदो खिन्थु होयै दिनै मेंनाय रखम अबस्थायाव जों फैबाय आरोखि दा बिदिनो दा जोंना चक्र साराबो मोनसे गावनि समाजारि बेरेखा मावनाय हाबाजों लोब्बा थानानै बिथांखौ खुनु माने संबिधान मथे बिथांखौ एक्सपेल खालामनाय जायाखै दा संबिधान मथेबाथाय बिथांखौ एक्सपेल खालामना दोननांगौमोन मास मोनसे हयथ' मास मोननै मोनथाम बिदि संबिधानाव दङ दा बिदि खालामनानै माबा भिसिडिसिआव सासे चेयारमेना जोंनिया भाइरेल जादों दा जों इखौ अलरेडि जोङो ब्लगाव प्राइमारिनि जानानै जोङो रिजलिउसन होदों बिथांनि मुङाव बिथांखौ भिसिडिसिनिफ्राय दाननांगौ होननानै दा जोंनिनो सालबारि ब्लकनि रुपआ मिटिंखौ माने ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा लेंनो होबाबो लेङा जाहैबाय दा मानि कारनाव लेङा मा जाहोनाव लेङा दा बेखौ जोङो सोंबाबो जोङो मोजां रिजाल्टखौ मोना दा संबिधान मथेथ' जों रिजाल्टखौ मोननांगौमोन दा मोनाखै दा बेनिखायनो संबिधान बायदियै जा थार बिजिरनायखौ बिथांनि सायाव एक्सनखौ जों लुबैदों आरो आंनि प्राइमारिनि गासै जोंनि इउपिपिएल सापर्टारफोराबो बिथांखौ बिबाननिफ्राय दानजानायखौ लुबैदों आरो लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोनाबो सालायनायखौ मोजां मोनाखै लेखा बायदियैनो बिथांमोनाबो प्राइमारिखौबो खावलायदों डिस्ट्रिक्टखौबो खावलायदों दा बिथांमोना माने डिस्ट्रिक्टनि आफादगिरिनि खोन्थाखौबो माने सेन्ट्रेलावबो मानिनाय जायाखै दा बिदि रखम माखासे सोलिबाय थादों आरोखि दा माखासे बेबायदि बेजे सोलिबाय थायोबा जोंनि गेजेराव इउनिटिया बोरै फैगोन दा दिनै जाथाया जालांबाय आंखौ जे एटेक खालामदोंबा बेयावथ' इउनिटिनिथ' खोन्था फैला दा जियानो जा आंथ' लिगेलावसो बुंदों खोथाखौ दा लिगेलाव बुंदों नालाय दा जुदि इनो जुदि गाज्रि जादोंबा दा फैबाय थानाय समाव दा बेसेबां गाज्रि जागोन आं ओंखायनो घरामारा प्राइमारिनि आन्दाराव जोंनि जिथु इउपिपिएल सापर्टार बिथांमोनखौबो आं खावलायगोन आरो लोगोसे अन्य सालबारि समस्तिनि आन्दाराव थानाय प्राइमारिनि जा इउपिपिएल सापर्टार बा जोंनि एक्स जायफोरा वर्कार दा बिथांमोनखौ माखासे डमिनेट खालामनायनि गेजेरजों बिथांमोनखौ अनारबो होआ बिथांमोनखौ सनमान खालामा जोङो गोबां दुखु मोननानै थायो दा खाथियाव फैगौ इलेक्सन